लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन जों दा मा होनो फोथाराव थांनो नागिरदों आरोना माइयाव हाग्रा जासिदों आरो बेखौनो आंनि गगा मोनदों लोमजादोंबो थेवबो माने थांसै आरो उपाय गैया रावबो हौवा मानसि गैया नालाय जोंनो जागोन जोंनो मावाबा सोर मावना फै नङा होमबा लोगोफोर दिनै थांनो नागिरदों आइबो बाजिबो फैगासिनो जों रानिजों आंजों दै मोनबाय रानिजों आंजों फैगासिनो आरो दा सान्दुं गोसाथार टिक्लुआ नै जोंनिया टिक्लुआ बेबो फुयोनो फुनो रोङा नाथाय रोंगोन ना रोङा नोङो रोंगौ माबायदि फुगोन दे ओरैजाय नायनि नोंबो फुगोन माइनि हाग्रा नोंबो जायोना न' नोंबो जायो ओंखायनो नोंबो फुनांगोन आरो आब'आ मोनजानाय नङा आरो एबार बोसोराव ओंखाम ना आब'आ फुनो फैयाखै नालाय मनाखौ बेयाव फुगोन आरो लोगोफोर जोंहानि गोजा हाग्रा फुगोन दाबो मायाव एसेबा हाग्रा खादो हाग्राखौ फुवाबा माइखौ मोननाय नङा खोमा ओंखायनो फैबाय दिनै लोमजानायखौ लानानैबाबो साराबदों जोंहा टिक्लिया जोंनो मा मिथाइ लाबोदोंलै हा आहासो सोलाबदों देरबायलै जोंहा सिख्लाया बोरो फुगोना फुवा नों दा हाग्रा